खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। सासे मानसि आरो बे मानसिया कम्पानियाव खामानि मावनानै ओरैनो बियो हरनि 8 बाजियाव न'आव फैयोमोन, नाथाय बिखालि बियो 4 बाजियावनो न'आव फैयो आरो न'आव फैनानै गावसानि न'आव गावनि हिनजावल' थायोमोन आरो बै न'आव बियो दरखौ नक खालामबाय थानायसै, दरजाखौ खुलि होननानै। नाथाय सिंनिफ्राय हिनजावा बहुद गोबावनि उनाव दरजाखौ खुलियो आरो खुलिनायाव बै हौवाया सिङाव हाबनानै नुयो सासे गुबुन सेंग्रा बै न'आव हाबनानै दङ। आरो बे जाथाया नै थांनाय अक्ट'बरनि 24 खालि जालांनाय जाथाय, जाय जाथाया महाराष्ट्रनि बसई होननाय थाइसे जायगायाव जालांदो। जाय जाथायखौ नोंथांमोना खोनानानै आसरित मोनगोन जे क्राइम मावग्रा सुबुंफोरा माबोरै गुबुन गुबुन माने दिमाग लगायनानै बिथांमोना क्राइमफोरखौ मावो आरो माबोरै निजेखौनो आयेननिफ्राय बासायनानै दोननो नागिरो। बे गासै जाथायखौ नोंथांमोना भिडिअ नुनो मोनगोन आरो नोंथांमोनखौ आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। बेनि थाखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबा मिथिनो मोनगोन जे सासे मानसिया माबोरै क्राइम खालामो आरो क्राइम खालामनानै माबोरै गावखौनो बियो बासायनो नाजायो। आरो बिदिनो बै निजेनि हौवाजों आरो लोगोसे बै न' सिङाव थानाय हौवाजों दसे नांलायलायनाय जायो आरो बिनि उनाव बै सेंग्राया न'निफ्राय ओंखारलाङो। ओंखारलांनायनि उनाव बियो गावनि हिनजावजों खोब नांलायनायनि उनाव दसे उनाव गावनि रागाखौ हमथानो हायियाव बियो बै हिनजावनिनो फालिखौ लानानै बिनि गोदनायाव लगायना बोथेनानै बै हिनजावखौ बुथारनानै बै हिनजावखौ फ्रिजाव गावसानि न'आव थानाय फ्रिजावनो जेरै थेरै बेयाव थोखो सोनानै दोनना बियो न'खौ ताला मारिनानै बाहेराव थाङो। आरो बाहेराव थाङो मानि थाखाय बियो थांनानै ओरैबायदि सासे डक्टर नागिरो, जाय डक्टरा जाहाथे माने जेबो गोथैसिखौ नायालासिनो जाहाथे बिनो डेथ सार्टिफिकेट बानायना होयो। आरो बिनि थाखाय बियो गोबां डक्टरनि खाथियाव थाङो आरो रावबो डक्टरा बे बाथ्राखौ गनायनानै लाया आरो लायैनि थाखाय थेवबो बियो जेनालासिनो बियो नागिरबायानो थायो। नाथाय ओजों न' खाथियाव थानाय सुबुंफोरा एसे दावराव दावसि खोनाखायो आरो बै हौवायाबो खोन्थायो जे दिनै बिखौ बुथारथारगोन। जाय गोसो थोनाय हौवामोन, बै न' सिङाव थानाय हौवाया, बियो खाथि खालायाव खोन्थाजोबो जे दिनै बियो बुथारथारगोन, मानोना आंजों बियो नुथारदो न' सिङाव आरो बियो होनखादोआनो हिनजावखौ आंनि सिगाङावनो बुंदो जे नों दिनै खारग'थारा। आरो बिनि थाखायनो बै खाथि खालानि सुबुंफोरा पुलिसनो इनफर्म खालामो आरो पुलिसफोरा बै न'आव थांनानै बै तालाखौ देखावनानै न' सिङाव हाबो आरो हाबनानै बै गोथैसोखौ नागिर उनाव बै फ्रिज सिङाव बै गोथैसोखौ मोनो। आरो लोगोसे बै सेंग्रानि मबाइल नाम्बारखौ ट्रेस खालामनानै बै सेंग्राखौबो जेराव गिदिंबायदोंमोन बै जायगायावनो पुलिसफोरा थांनानै हमहैयो। आरो बै गासै जाथायाबो दिनै मुम्बाइनि बै जि जायगायाव बे जाथाया जादों, बे जाथाय जानाय एलाकाखिनियाव जोबोद सुबुंफोरा गिस्रोमनाय मोनदों आरो मोजां मोनलायनानै हाबा जालायदोंमोन बिसोरो आरो हौवाया जोबोद अनोमोन बै हिनजावखौ। नाथाय बेफोरबायदि माने फोथाय खेबस' खालामजागोन होननानै जेब्लाबो सानाखैमोन आरो दोबो दाहा खामानि मावना फैनानै जायबाबो बेफोरबायदि सोरबा नुफैबाथाय एसेबाबो रागा जोंखागोन। नाथाय बिनि रागा ओरैबायदि जाहैनायसै दिनै जै रागाखौ बियो लाखिनोनो हायासै आरो बिनि फलाव बियो गावनिनो हिनजावखौ बुथारनो गोनां जानायसै। आरो बै मानसिनि मुङा जाबाय आब्दुल कायुम चौधुरी आरो बिनि बैसोआ 25 बैसोनि जागोन आरो बिनि जि हिनजाव जायखौ बियो बुथारदों बैनि मुङा जाबाय खुर्सिदा खातुन चौधुरी आरो बिनि बैसोआबो 22-23नि गेजेराव जागोन। जायखिजाया बेफोरबायदि जाथायफोरखौ माबोरै सुबुंफोरा मावबाय थायो आरो नोंथांमोनाबो क्राइमनि निउस नुबाथाय बेफोरबायदि जाथायफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। सानफ्रोमबो जोंनि इन्डियायाव बेसेबांबा गोबां बेफोरबायदि क्राइम निउस नोंथांमोना नायबाथाय नुनो मोनगोन। आरो बेखौनो आं नोंथांमोननो वेबसाइटनिफ्राय
नायनानै नोंथांमोननि थाखाय भिडिअ बानायनानै लाबो आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।